खुलुमबाय फैगौ रंजालि बैसागुनि मुङाव आं बयबो रायजो राजाफोरनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो नोंथांमोननि जिउआव गोजोन जौगानाय आरो जेरैबो बिथिङाव जै मै थासारि फैथों आङो बेखौ मिजिंथिबाय। रंजालि बैसागुआ जोंनि माहारियारि जिउनि धोरोम आरो हारिमुजों सोमोन्दो दङ। बे फोरबोनि गेजेरजों जोङो गावजों गावनि गेजेराव अनलायनाय खौसेथि लाखिलायनानै रंजायो बाजायो। जोंनि जिउआव गोजोन खौसेखौ जोङो जेब्लायबो लुबैयो। समाजनि जिउआव गोजोन आरो दावगानाया फैनाय लोगो लोगो समाजा जेरैबो बिथिङाव जौगालांनो हायो। आं मिजिंथियो फैगौ समफोराव नोंथांमोन बयनिबो जिउआव गोजोना अरायथा जागोन आरो जौगानाया बयनिबो जिउआव फैगोन। बेनि गेजेरजों जों मोनसे जों हास्थायनाय बादि समाज दानो हागोन। जोंनि हारिमुआ जोंनि जिउ, जोंनि दोरोङाबो जोंनिनो जिउ। बेखौ रैखाथियाव दोननानै जों जाहाथे रंजालि बैसागुखौ रंजा बाजायैनो फालिनानै माहारियारि जिउनि दोरोङारि हारिमुखौ जौगाहोनायनि फारसे जोङो आरो दावगालांनो हाबावो। बेखौनो मिजिंथिनानै बयखौबो रंजालि बैसागु फोरबोनि मुङाव खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनानै गाहाम हामलायनाय जासिहरबाय। गोजोन्थों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।